साम'आ बारा फाक्का मोनासै अमा बेदरनि टेक्सजों हास्लाबासै अमा बेदरना गोथावसिन आरो होमबाबो साम'खौ गारना मेगन फावर जानानै जाजोबगोन आं साम'खौबो हेलौ एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बै खबरा हरबाय आं दिनै ब्लग भिडिअ खालामसैलाय आरो जानला मोनला ओंखाम जालाबायनाय नै दा आइया बेदर एवलागासिनो दं आरो गामियाव अमा फुथारदोंमोन आरो दा गामिनिखाय लाना फैबाय आरो सेरसे बाखिलायबावसो नै एवगासिनो दं नै आधा केजिनि बारा एवबाय आरो ओमफ्राय एसे फवासेनि बारा दाहराव माजों जानो होननानै ओरैनो एसे उरलुनो फवासेसो दोनबाय आरो फवासेनि एसे बारा दोनबाय आरो ओइ गाइस मोनखाथारनिसैबो नै बेदरा नै दैया एसेल' रानबावनांसिगोन मोनखाबाय आरो मोननायाथ' मोनखाबाय बेदरा माने दैया एसे जोबबावनांगौ आरो संख्रि जाखाजोब्बाय जाहैदों आरो जाखावनांगौ आलु दरनैसो होफादेरदों आरो न' सिङाव हाबा गरमथारलै आरो हराव जोंहा जारि जों साम' ओंख्रि आरो दा साम' ओंख्रिजों जारिबो दंबावो बेखौ दा जानानै देखायगोन आं गाइसलोगोबा ओमफ्राय नै लाङियाव सानाय फासि जे ना मा होनो बेखौ बे लाङिखौ फासि जेबो होनोना ओमफ्राय जोंखै जा लाङि होनोलै बांसिन आयै नाया ओइ गिदिर नै मासे मानै माथाम माब्रै माबा सय खांख्राइ मासे दं 7था ना दङ आयै गोरि माथामखा मानैल' गोरिया ओमफ्राय फिथिख्रि माबा ना फिथिख्रिसो लायलाबाय ना गोलावा मासे ओमफ्राय माबा मामालाय खावै माब्रैखा खावैया बख'फैलाबो फासि जे ना लाङि जे होनो गाइस लोगो बेखौ हैद हमथाव जायाखै र' मबाइलखौ बेयाव दोननां दांना लानानै आखायासो मोनामलाजोब्बाय सुना लाग्रोनांसिगोन र' दा ओंखाम जानायाव डाइरेक्ट खिन्थानोसै आं गाइस लोगोफोर ओंखाम जानायाव नुसिगोन दै नोंथांमोना आंहालाय भिडिअ खालामना ओंखाम जानोसै नै मा ओंख्रि नै साम' अमा बेदर ओंखाम आलु दरनैसो होदों आरो दा नै ओरै बहायनानै ओंखाम जानोसै गाइस लोगो जालाबायनो नागिरनायाव डिस्टार्ब गिसि स्पर होननायसो जासिगोन बिखाखौ मोनजाग्रोबाय माथो ओरै जानांसिगौ आरो साम' ओमफ्राय साम'जों जारि ओंख्रिमोन हराव मानसिफ्राबा गोबांनो बिदि ओंखाम जानाय भिडिअ बेदरफोरजों साम'फोरजों हगारलाबायो आंबो हगारलाबायनोसै आरो हगारनायाल' सिगांबो हगारबाय थाबाय ओमफ्राय आरो हगारलांबाय थागोन आरो एसे भिउस थांलाबायनाय नुयो माथो मानसिफोरनिखौ साम'आ बारा फाक्का मोनासै अमा बेदरनि टेक्सजों हास्लाबासै अमा बेदरना गोथावसिन आरो होमबाबो साम'खौ गारना मेगन फावर जानानै जाजोबगोन आं साम'खौबो आरो साम'नि सोंनाय फिननाय दङलै गाइस लोगोफोर जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे माने ओरै सोमना जाबा गांग्रांग्रांनो बेनो बे थाबाय
जाखांबाय गाइस लोगोफोर ओंखामखौ नै साम'ल'सै आरो साम'खौ जाजोबसै माबा साम'जों हरनि जारि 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 साम' जारि लोगोसे ओरै बहायगासिनो दङ होमबासो मेगना एकदम गुमु जायो बिराद बरिया जायो
गाइस लोगोफोर दाथ' साम' ओंख्रिजों अमा बेदर ओंख्रिजों ओंखाम जाखांबाय आं दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो जायनाव गोदान नटिफिकेसन नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामथार हाजासे आरो मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय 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 बाय